So, hello, logofer. Lockdownni गाननाय जोमनायफ्रानो मोजाङानो गैथारला माथो। जि जोमफोरखौनो गस्ला लंपेन्ट एसेबो माथो मोजांखौ बायनो मोनथारला। बायनो हाथारासै। बेरायबायनो मोनला नालाय ब्रा। गस्ला लंपेन्ट गोदान गोदान बायनो मोनबावनो। बे लकडाउना पुरा पुरि जाजोब्बाय जोंखौ। हाय लोगोफोर माब्रै दं? आं दायो बेरायहैनो नागिरदों सासे लोगोनाव। लोगोफोर बे लकडाउननि समाव माब्रै दं नोंथांमोनहा? कमेन्ट खालामबानो जाबाय। जोंहाथ' बेरायनो मोनैयानो दुखु। बेरायहैनो नागिरदों। गामियाव थाबाय बायनानैनो बोराय बेसे न'आव थाबाय थाबावनो माब्ला मोनबावो बेरायनो। लकडाउनानो माब्ला जोबबावनांगौ जाखो। बेरायनो लुबैबाबो मोनला। बायह्रानि बारफोरखौनो मोनजायैयानो बोराय नुलायलांसै माथो। जालालै बोरायबाय। लोगोफोर माब्रै दं? गामिनि बारखौनो जासाबबायनांसिगोन। दायो आं सासे लोगोनाव बेरायहैनो थांनो नागिरदों। गामि बेरायाबा अबाव बेरायबावनो। गोजानावबो बेरायनो मोनला। है मोसौआ जोंना नै बाहाय नामाथाय? होनब्लाबो हरै थांबा फै मटर मोनसो। सासे लोगो गाबज्रिहरदों। आंना मोसौआनो खाथियावनोखा। थेवब्लाबो सासे लोगोनाव एसे बार जानो बेरायहैनो नागिरदों आरोखि। सासे लोगो आंखौ लाइखि बानायदों होनना बुंदों। माने सम लाइखिबो बानायलाबायो नालाय, बेखायनो लाइखि बानायदों होनना सोंहरदों। आं साननैयानो जाबाय लाइखि बानायैया। आं मोसौ लायनो नागिरदों। मोसौआ नै बाहायनो हरै मदमनाव बेरायहैनो नागिरदां। सासे लोगो सोंदों थारमाने आंखौ मोसौ लायोना बेरायहैयो होननानै। ओरै मदमनाव बेरायहैलाबायनो नागिरदों। बेरे मोनाबाय दा बारा माबागोन। थारमाने सासे लोगो थांनो नागिरदों नालाय बियो थांथ'ला होननानै बुंबाय। मा खालामनानै थानो। दिनै लाइखिबो बानायाखै साननै जाबाय। गोसोफ्रानो बरिं मोनथारदों माथो। आं दायो सासे लोगोनाव थांनो नागिरदों। सासे लोगो मानसि थांफानो नागिरदोंमोन, नाथाय दा बिथाङा एसे मानसि बानाय थाखाय सोलाबिनि दा थांनोसै होननानै गैया, हारसिं फैग्रोनाय जाबाय। आं दायो थाबायगासिनोसो हारसिं गोदाव सोरावनो। मा खालामनो साननानैनो दिनै आलां खालां जानानै दं। बोथोराबो बोथोरसैलै बिराद गरम। माब्रै दं लोगोफोर? नोंथांमोना बे लकडाउननि गोबाव समाव माब्रै खबर सबर मोजां गाज्रि फोरमायहरलायदो कमेन्टआव। इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंहाबो। गथ' बिराद खुट खारलांबाय। मटर गैया? अ थांदों? है माबा थगायफिनलाबायनायखौ नुवाखैलै। मटर गैया माथो? एहे बिदिसो। नै मोनाबिलिनि समनि बारहावा जानो फैलायबाय दिनै।
आरो बिनि सायावनो सासे सिख्लासो हा सिख्लाजो ज्राव लोगो मोनलायबाय सानफ्रामबो मोनाबिलि बेलासियाव सासे सिख्ला बैयाव बिब' जायो आरोखि अब'सै बे लांफैबाय थायो बोरमा थारमाने बेखौनो लोगो मोनफैबाय थायो जोङो मोसौ लांफैथावथाव बेरायलाबायनायावनो नै गामिनि फंबायजों बेरायाबानो उफायानो गैला जाबाय आंहा लोगोआनो बायह्रानि बारबो मोनजाला जाहैबाय थाबाय था लकडाउननि गामियावनो जाम्बि बायदिनो लोगोफ्रा मिनिगुलायबायलै आंखौ बे दख'ना गाननाय होननाय खोनानाय मालाय बिजि जोबथारनाय लोगोफोर बिथांमोनहा गावबा गावनि गार्लफ्रेन्डजों जोंहालाय सोरजों जोंहा बिदिनो टाइम पास गामि बेरायलाबायनानै बारहावा जानांगौ बै गुफुरफोर गस्ला गाननाया बेथ' बे पाबजि फ्रि फायार डेन्जार गेलेयो जोंहा मा खालामनो गोदाव सोराव लाइखि बानायनानै टाइम पास खालायनो हायोमोन दिनै आरो साननै जाबाय लाइखि भिडिअबो बानायनो मोनैया दुखुआनो हाथारला आं लोगोफोर बाय बाय दोनथ'नोसै दिनैनि थाखाय बेखिनियावनो थेंक इउ बयनिसिमबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो लोगोसे कमेन्ट खालामब्लानो जाबाय नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअनि सायाव स' कमेन्ट खालामदो अननानै प्लिज थेंक इउ बाय बाय